बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सोलायनाय समाज मोनसे बानायनाय बिनिनो फिसारि डिपार्टमेन्टआ दिनै सराइबारि समस्तियाव 100निबो बारा 200नि खाथियाव जायफ्रा ना दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ आरो जायफ्रा बयलार बा अमा दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ बिथांमोननि सहायनि थाखाय बिथांमोना जाहाथे इसेबाबो रेहाय मोनो बेनि थाखाय सरकारा डाइरेक्टलि बिथांमोननो बे बेनिफिटखौ होदों आरो बे हाबाफारिया दिनै जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिनि नुजानायाव जोंनि डिपार्टमेन्टनि फिसारि डिपार्टमेन्टनि माखासे मानि अफिसार्सफोरनि नुजानायाव बे हाबाफारिखौ जों मावदों आरो बे बाराव बिटिसिआव जोङो 9,000 सुबुंनो बे बाराव जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय होगोन आरो बिदिनो 5,000 दायरिनिफ्राय गासै 15,000 सुबुंनो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टआव बे बेनिफिटखौ होनो थांगासिनो दङ बेखौथ' जोङो नुखाबाय जोङो बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स जानानै जोङो बे बारावबो प्रमद बर' बिथांखौनो चिफ बानायगोन आरो प्रमद बर' बिथाङानो बे बारनिबो चिफ जों बेवहाय बिराद गुरुत्त' होनांगौ जेबो सानाखै जोंनि हाबाफारिया माने जोंनि राजनितिक जि हाबाफारि बे बिराद गोसायै खामानि सोलिगासिनो जों 30टा सिटआ जोंना कनफार्म जानानै दङ जोंना अलरेडि फार्स्ट सार्भे अलरेडि जों बानायखांबाय बे सार्भेयाव जोंनाव 30टा सिटआ कनफार्म जानानै दङ आरो जों बेखौ हागौबा एसे बारायनो सेस्था खालामदों जेनेरेल सिटफ्राव बहाबा जोङो बिजेपि दोलोनिफ्राय एसे गाहायाव दङ दा बेखौ जों बोरैहाय आरो डेभेलप खालामनो हाबावो जिहेतु माखासे माने सिटआ फ्रि फल जागोन आगोलावनो माने एलायन्स जागोन आरो माखासेया जोङो माने सोरहा बेसेबां गोहो दङ बेखौ जों बाहायगोन थ' बिदि सिटखौबो जों मावगासिनो खामानि हाग्रामा महिलारिया थांखांनाय माने बिराद गाज्रि सिमां आरो बेखौहाय समाज आं मिडियाफोरखौ खावलायो समाजा बिथांनि नामखौ बारा लाया बारानो मोनसे बिराद माने गोथौ सिन्थाजों हाबा मावनायखौ आङो माने नोंथांमोननि जि माने मिडियाफोर आं बेखौ खावलायगोन खारन बे सासे माने फुरा एलकहलिक आरो फ्रास्ट्रेसन आरो जौ फाग्ला आरो लोगोसे बियो अख्रा मानसि बिराद अख्रा मानसि आङो जोंनि बिटिआरनि रायजोफोरखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आं खावलायदों माने जोङो ज' जानायनि मोनसे प्रसेस जोङो खालामदोंमोन आं गावनो बुंदोंमोन बिपिएफजों जों एखेलेगे एलायन्स खालामनानै गेलेगोन खिन्थु बिथाङा गावनि अख्रामि आरो अहंखार माने बिराद माने भाषा गैयि आरोखि भाषा गैयि बिथाङा माने बे मोनसे मोजां मोनसे प्रसेसखौ बिथाङा गाफ्लेदों बेनिखायनो जों बुङो बे बारनि उनाव हाग्रामानि माने जेसेबां बुरजा सिट दं जों बेवहाय माने ओरैबायदि जों फाइट खालामगोन बेखौ जों मोनसेबो सिट देरहाहोनो हाया आरो बेनि उनाव जाहाथे मिडियायाव आरो मिडियायाव जाहाथे हाग्रामानि नामा फैया आरो बेराफारसेथिं बिपिएफखौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों बे कम्पानिया पिकेबि माने प्रलाद आरो कास्टम आरो बिक्रम आरो बिथांमोननि बे कम्पानियाव माने गेसाव बेदर बानायो आरो बे गेसाव बेदरखौ हाग्रामाया जानो थाखाय बेखौ रेडि खालामगासिनो दं आरोखि थ' बेफोरबायदि आरो गोबां माने हाबाफारिया हाग्रामामोननियाव सोलिगासिनो दङ बिपिएफआव सोलिगासिनो दं हाबाफारिया जोबोद रंजाथाव बाथ्रा जोंनि गसाइगाव ओनसोलनि सराइबिल बियाबनि सिङाव थानाय 100निबो बांसिन बेनिफिसारिफोरनो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि मानगोनां मुंदांखा सासे लाइमोन राकेश ब्रह्म सारा गावनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना फिसिनाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा 100निबो बांसिन बेनिफिसारिफोरनो दिनै साइकेल रानफैदों बे साइकेल मोननाय सुबुंफ्रानो जाहैबाय जायफोर जोंहा अमा दाननानै फानो दाउ दाननानै फानो बोरमा दाननानै फानो ना दाननानै फानो बिथांमोननो बे साइकेलखौ होनाय जादों जाहाथे बिथांमोना साबसिनै गावसोरनि फालांगिखौ खालामनो हायो बेनि थाखाय बे साइकेलखौ रानदों साइकेलल' नङा नोंथांमोना नुदों जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जे बिटिआर सरकार दङ बियो बिटिआर ओनसोलाव गोबां जोंनि गरिब दुखिया न'खरफोरनो गोबां मुवा बेसादफोर होदों बिथांमोननि जिउआ जाहाथे साबसिन हामसिन जानो हायो बिनि हाबाफारि लानानै बैफोर मुवा बेसादफोरखौ राननाय जादों नोंथांमोना साननैसो सिगांल' नुदों जे बाव हांसो फिग्रा सुबुंफोरनो 50टा हांसो फिसा राननाय जादों जायफोर अमा फिसिनो गोसो अमा फिसा राननाय जादों जायफोर बोरमा फिसिनो गोसो बोरमा फिसिनाय खालामनाय जादों 40टा समस्थियावहाय
हेन्डलुम क्लास्टार दानानै होनाय जादों। गतिके जिहेतु जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव दिनैहाय सान्थिया फैफिनबाय, गोजोना फैफिनबाय, जोंनाव खुनु दावराव दावसि गैला। जोंनि गेजेराव आर्मि केम्प गैला, CRP केम्प गैला, उग्रपन्थिफोरनि केम्प गैला। दा जोङो मावनानै जानांसिगौ। बे गोजोन थासारियाव जों मावनानै जानांगौ, फालांगि मावनांगौ, साख्रि बाख्रि मावनांगौ, आबाद मावनांगौ मोजाङै। बे मावनायाव एसेबाबो जाहाथे हेफाजाब जायो, बेनि थाखाय जोङो बेफोर मुवा बेसादफोरखौ दिनैहाय सरकारनिफ्राय राननानै होनाय जादों। बिसायख'थिया जाहैबाय जोंनि सुबुं दारा हादोरनि मोनसे फोरबो। जेरै बैसागुआ मोनसे फोरबो, ख्रिस्टमासआ मोनसे फोरबो, ईदआ मोनसे फोरबो, दुर्गा फुजाया फोरबो। जोंना बिसायख'थियाबो गणतन्त्रनि मोनसे फोरबो, फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि होननानै बुङो। जेरै जों फोरबो फैयोबा, बैसागु फैयोबा दख'ना गोदान, गामसा गोदान गाननानै जों ओंखारलाङो, रंजायो बाजायो, खाम सिफुं दामो। जोंनि बिसायख'थिखौबो जोङो बयबो रंजा बाजा बाहागो लानांगौ आरो UPPL हान्जाया रंजा बाजायै बाहागो लानो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों। आरो जिहेतु 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुंदुं हाव हाव थासारिमोन, जोंनाव बाव सान्थि गैयामोन, आर्मि अपारेसन सोलिबाय थादोंमोन, उग्रपन्थिफोरनि बाव समस्या दङमोन, जों रंजा बाजायै बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 4 बोसोर 5 बोसोर बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि मोनसे सोमजिदों। बे गोजोन थासारियाव जोङो जोंनि सुबुं दारा खान्थिखौ गोख्रोंसिन खालामनांगौ आरो बयबो रंजा बाजायै बाहागो लानांगौ। जोंना BJP हान्जाजों NDAनि एलायन्सआ गोदान दिल्लीयाव मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव 2029 मायथाइसिम UPPL हान्जाया NDA हान्जानि एलायन्स। आसाम सरकाराव जोङो 2026 मायथाइसिम UPPL, BJP आरो AGP मोनथाम हान्जानि जोंहा एलायन्स दं 2026 मायथाइसिम। जोंना BTR ओनसोलाव BJP आरो UPPLनि एलायन्सआ 2025 सिममोन। 2020 निफ्राय 2025 मायथाइसिममोन। दा 2025नि उनाव BJP हान्जा आरो UPPL हान्जाया जयै गेलेगोन, जयै थागोन होनना थाया। बिनि थांखिखौ जोंनि मोननैबो हान्जानि जौसिन दैदेनगिरिफ्रा, गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायनानै बे थांखिखौ लागोन। जेब्लानो बे थांखिखौ लानाय जागोन, जोङो खौरांगिरि बिथांमोननो गिबिसिन खिन्थाहरनाय जागोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।